ये हैप्पी दिवाली boinisimbw này मेरी तुम्हारी सबके लिए हैप्पी दिवाली này giúp này Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेल आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय गिबियावनो बयनिसिमबो हैप्पी दिवालीनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय हैप्पी दिवाली बयनिसिमबो ओमफ्राय दिनैथ' हैप्पी दिवाली नालाय ओरैनो आङो दाथ' न'आव गैया आङो आइमोननियावसो दंफैयो नालाय ओरैनो आलारि लगायनोसै ओमफ्रायहाय नैबे मोननैसो फुलजारि ओमफ्राय खेरेन्दाय ना मा होनोथाय आरो एटम सोरबा सोरबि बमाबो होनो आरोना बेखौनो लगायनो सानदों आरोना खिन्थु आङो बांद्राय हाया गियो आङो फुलजारिखौसो हायो आङो लगायनो स' नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायनोसै नै रेडि खालामना लाबाय आरोना नै लामायाव लांनोसै बारिखौ Oh my god, एबार नै दायो जोङो एटम सावनिसै अन्थे खिंख्रि खांख्रांलायदों फुजा सावनायखौ नायनोसै बा फुजारिखौ जों 이거 돈 돌아야 돼. 풀자리가 탈리로 수줍나 놓아야 뭐 저건. 내 포토 캡 봐. 포토. Diwali. Come on. Come on.
गियोलै गथ'आ हैप्पी दिवाली बोइनिसिम्बw मेरी तुम्हारी सबके लिए हैप्पी दिवाली नहीं जुबो नहीं सबसे जाइसिलो Ebat keren di mana? Ayo suruh bawa ke. Ini belakang dulu. Keren dia mana? Dia जाहैबाय केरेन्डाय. दाबो. Happy Diwali! मोजांखौनो नुवासै माथो दहायनिया स्रां जादों